हेलो गाइस गुड इभिनिं जों दा थांगासिनो दं टाउनाव बाजार खालामनो थांदों मार्केट जों साथाम थांगासिनो दं आदानि फिसाजो जों साथामजों थांगासिनो दं स्कुटियाव नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय जों मार्केटाव दिनै मा बाजार खालामगोन आरो मा लाबोगोन होमबा जों दानिया थांनोसै दानिया जों मार्केटाव हाबनानै जों दानिया सिगांग्रो जों पाउडार नायदो जों पन्स पाउडार मानोना पन्स पाउडाराबो टाइम लानानै नांगौ जायोना खेनाय सिननायफोराव नांगौ जायो लोगोसे ओरैनो फोनलाबायनो मोखाङाव अबावबा थांनो नाथाय जों एसेबां देलाया सिख्लाफ्रा गोबां देलायो होमब्लाबो जों पाउडार नांगौ जादों नालाय बेनिखायनो पाउडार लादों पाउडार लानायनि उनाव जोंहा आरो गोबां बुस्थु लानो दंबावो नोंसोर नायबाय थाबानो जाबाय जों दा बे मार्केटा गिदिरानो एसे मोजां बुस्थु मोनो बेयाव दखाननिख्रुइ माने गिदिर नालाय जानायनिफ्राय लानानै सब मोनो माने नों बेयाव जि नांगौ बेखौनो मोननो हागोन जों दा पाउडारखौ लागोन सानदों पाउडारा गिदिर नङा होनबा मानोना बेयाव दोङो 400 ग्राम दंदां बेयाव पाउडारा गिदिरथार एसे फिसा नायनि जों मानोना बाराद्राय दिन थांबाथाय एक्सपायार जागोन नालाय डेट एक्सपायार जाबाथाय माने ओरैनो लस जागोन नालाय जोंहा ओंखायनो फिसा नायनो सानदों जों बेनि उनाव जों जानाय बुस्थु लाना न'खरनि बुस्थु लाना दं गोबांखिनि जोंहा मार्केट खालामनो दं नोंसोर नायलांबाय था नायलांनायजों लोगोसे नुलांबाय थागोन जों मा लागोन बेफोरलाय मिथाइ दं मिथाइनि उनाव जोंहा कलगेट लानो दं बेफोराव मोजां क्वालिटि मोननाय जायो मानोना बेफोराव एसे मा होनो जेरै ब्रेन्डेड माल बायदि मोनो आरोना बेफोराव मोजां मालफोरखौ मोननो हायो जों कलगेट लानोसै जाहाथे बेफोराव माने डेट एक्सपायार जानाय बुस्थुफोरा थाया खालि गोदान माल लाबोनानै सोना दोनो बेनिखायनो बेफोराव गोबांखिनि मानसियाल' बायो जोंल' नङा टाउननि मानसिया बहुत बायो जोंथ' लकेलसो नालाय जों होमबाबो मालाबा फैबा लाङो जोङो फैनानै लाङो मानो होनबा बेफोराव एसे डिसकाउन्टबो थायो नालाय मालाबा समाव सब समाव डिसकाउन्टखौ मोना जों दा कलगेटखौ लाबाय नोंसोर नायदो हयलाय कलगेटखौ लाबाय कलगेट लानायनि उनाव आरो जोंहा लानो दंबावो गोबांखिनि बुस्थु जों लालांनोसै लोगोसे नोंसोरो जोंनि भिडिअखौ माबायदि नुदों नोंसोरो बेसेबां हागौमानि शेयार खालामनायजों लोगोसे लाइक खालाम साबस्क्राइब खालाम दानिया जों ब्रेडजों जानाय मोनसे आचार नायनो नामायदों ब्रेडजों जानाय आचार ब्रेडजों जाहैनोसै दा मोनानि बेखौ लाबाय जोंहा आदाया नायनायाव बिराद एक्सपार्टखा बेफोरखौ माखौ लानांगौ माखौ जानायजों लोगोसे जानांगौ नायनायाव एक्सपार्ट बेनिखायनो नायगासिनो दं लोगोसे आं भिडिअ खालामगासिनो दं नोंसोरखौ खोन्थिलांगासिनो दं जोङो गोबाङानो गिदिर मार्केटा फिसा नङा जों ब्रेड लाबाय नै जोंहा आदाया ब्रेड लाबाय ब्रेडजों लोगोसे जाग्राबो लाखाबाय बेजों लोगोसे आरो गोबां बुस्थु लानो दंखायो गासैबो मार्केट खालामगासिनो दं जोंल' नङा जों दा बेफोरखौ लानानै दोनथ'नानै आरो जों बेखैजा हाबदों बेयाव गोबांखिनि बादाम गोथां बादाम सबाय दालि गासैबो माने मोजां क्वालिटिनि मोनो नाथाय दामा रेटआ एसे बांसिन जायो बेफोराव लांबानिया माने मोजां क्वालिटिनि मोनलांगोन आरो नाथाय रेटआ एसे बारा जागोन अब्लाबो जों बेफोराव नायदों मा दंमारो लोगोसे माखौ लानाय जायो नोंसोरनो खोन्थिनायजों लोगोसे जों गावनि नांगौखिनिखौ जों बेयावनो लाखाजोबनो सानदों नैबेयाव जोंना बे जुन्थु बिल दाननायजों लोगोसे माखासे माल होग्रा माल खोन्थिग्रा थायोना बेखौबो मोखाङाव खोन्थिना होबाय खेबसे बे टाउननिनो एसे बोरायदब मानसिया लोगोसे बायगासिनो दं बायग्रा मानसिफोराबो गोबांखिनि बायगासिनो दं बेनि उनाव जोंहा थाव लानो गोनां दं थाव लादों आदाया थावाबो एसे माने दाम गोसानि जागोन इयाव एसे मार्केट नालाय एसे क्वालिटिफ्राथ' बाङाय मोजां जाखायो मोजां दखाननिफोरा गोजाननिफ्राय लाबोनाय जायो नालाय बेनिखायनो लोगोसे आरो लानो दंबावो जोंहा नोंसोर नाय खोन्थिगासिनो दं आं केमेराखौ आंना केमेराया क्वालिटिया एसेबां मोजां फैया मानो होनबा मबाइला एसे गोजाम जाबाय नालाय होमबाबो नोंसोरो नायदो आरो नोंसोरनो आं खस्थ' मस्थ' भिडिअखौ लादों आरो जाहाथे नोंसोरनो जों बाजार खालामनायजों लोगोसे नोंसोरखौबो खोन्थिनि लोगोसे बे जोंनि बे मार्केटा बिसनाथ चारियालिनि गेजेराव दं जोंबो मानसिफ्राबो जों बिसनाथनिनो नंगौ जों बिसनाथ चारियालिनिनो नै बेखौबो गोबां चाइनिस फिल्मफोरावसो नुयोमोन आं सिगां खिन्थु दिनै फार्स्ट टाइम नुफेरबाय जों बे दखानाव फैनानै मार्केटाव फैनानै गिफ्ट होनोबा गिफ्ट होनो हागोन लोगोसे नै बेफोरबायदि मिथाइखौबो जानो हागोन गासैबो इयाव माने मोजां क्वालिटिनि मिथाइ मोननो हायो लोगोसे आरो बेयाव माखासे गथ'फोरनि गेलेनाय गिफ्ट होनाय गोबां रोखोमनि मिथाइ दं नोंसोर लांनोबो हागोन जानोबो हागोन सोरनोबा गिफ्टबो होनो हागोन नोंसोर गोसोबायदि माने जिखौ नांगौ जिखौ लानो गासैखौबो मोनजोबगोन आरो नोंसोर गोसोबायदि मोनगोन गोसोबायदि लानो हागोन जेबो प्रब्लेम गैया नोंसोरा
नाथाय बेयाव गाननाय जोमनायनि गैया, गाननाय जोमनायनिया बेलेगाव दं। बे मात्र अनलि न'खरनि बुस्थु लानाय, जानाय लोंनाय बेफोरनि सायावल' दं। नाथाय जों फैबाय, फैनानै जों आधा मार्केट लाबाय, लानायनि उनाव जों जों मोनसे थान्दा लोंनि, नोंसोरखो जों खोन्थिनि जों मा माखो जायो। फाइनेलि गाइस, होमबा जोंनि बाजार खालामनाया गोबानो जाबाय, जोंहा दा थांनोबो समा जाबाय। जों होमबा दा ओंखारबाय जों। दा नोंसोरो माबायदि नुखो जोंनि मार्केट खालामनायखौ, बाजार खालामनायखौ? नोंसोरो लाइक खालाम, कमेन्ट खालाम, नोंसोरो बेसेबां हागौमानि शेयार खालाम। नोंसोरो शेयार खालामनायजों लोगोसे आङो गोबां गोदान भिडिअ लानानै फैबाय थानो हागोन। बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ आं बेसावनो दोनथुमनोसै। ना मा बुङो गाइसमोन गासिबो? शेयार खालामदो अननानै।